बा इउपिपिएलनि सासे सानै गेसाव दैदेनगिरिफोर आरो जानला मोनला मानि जोलैनि हांगार सापर्टारफ्रा होनदों गोबां डेभेलप जागोन जाहैदों। साख्रिया लादोब्रा जाम्बाफोर, साख्रिया ला। बिटिसिआव प्रमद बर' फैबा साख्रि मोनगोन एभेलेबेल घरे घरे साख्रि मानो मोनदा? आरो बे एबसुनि सेंग्राफ्रा दिनै मानो सासेबो साख्रि मोनदा? बिटिआर सरकार सालायनाय समाव बिटिएफआ 15 बोसोर सरकारखौ सालायना थांदों। दा नोंथांमोननि सरकाराव बेसेबां बोसोर सरकारखौ सालायनो टारगेट दं सार? आं सानो बेहाय 20 बोसोर 20 बोसोर बेहाय थागोन आं आसा खालामदों आरो आं नुहुरदों इउपिपिएलआ बेयाव 20 बोसोर सालायगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोबाव समनि उनाव दिनैसो आपडेट लाबोनो हालायबाय गोबां बेस्थ'नि गेजेरजों। दा जिखुनु भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांदोलाय आरो दानिसो आं मोनसे इन्ट्र' भिडिअ होलांदोंमोन ना लोगोफोर। दा बिथाङा जाहैबाय दानि बर्थमान इउपिपिएल सरकाराव थानाय सासे MCLA बिपिएफ दोलोखौ फोथाय खेबस' खालामनानै फैनाय सासे MCLA जोलैनि हांगार फोथाय खेबस' नेता होननांगोन आरो रायजोफोर, नङा होमब्ला? दा बिथाङा दिनै 20 बोसोर सरकार सालायनायनि सिमां नुदों रायजोफोर, नङा होमब्ला? दा बिराद लाजिनो रोङै नेता आरो गन्थं गैयै नेता होननांगोन बिदिखौ, नङा होमबा? दा दिनै बिथाङा 20 बोसोर सरकार सालायनायनि सिमां नुनायनि सिगां बिथाङा खनसे माने सिन्था खालामनांगौमोन, साननो रोंनांगौमोन रायजोफोर, नङा होमब्ला? बिथांमोना बे 5 बोसोर सरकार सालायनायाव जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोना मा मावखो? बे 5 बोसोराव बिथांमोना जोंनि बिटिसिनि थाखाय मा खामानि मावखो? दिनैसिम बिथांमोनहा सरकार फैनायनि उनाव बबेयावबा मोनसे गोदान लामा दालां बानायनो हादों नामा रायजोफोर? माबा मोनसे गोदान अफिस, गोदान हस्पिटाल बा माबा मोनसे गोदान इनस्टिटिउट ना बिथांमोना माबा मोनसे जौगानायनि खामानि मावनो हादों नामा रायजोफोर? दा बिथांमोना बैफोर बाथ्राखौ दिनै साना हसिया दिनै ससियेल मिडियायाव दिनै माब्रै ओंखारनो हायो? आं बेखौसो दिनै लाजियो रायजोफोर, बिराद लासिंसिं, नङा होमब्ला? दा बैफोरबायदि दैदेनगिरि बि सावरायग्रा ना मा सावरायग्रा होनो बिथाङा, दा बिथाङा बै समाव बिपिएफनि बेनाराव देरहालांनाय सासे नेता। दा फाइनालि बिथाङा जाहैबाय बिपिएफ दोलोखौ फोथाय खेबस' खालामग्रा सासे जोलैनि हांगार नेता होननांगोन रायजोफोर। दा बैफोरबायदि नेताफोरनिफ्राय मोनफ्रोमबो जोंनि बिटिसिआव थानाय पलिटिकेल हान्जाफ्रा माने सिन्था खालामनांगौ दं होननानै आं सानो रायजोफोर। दिनै बिपिएफखौ फोथाय खेबस' खालामबाय बिथाङा, गाबोनथ' गादि आरो थाखा फैसानि थाखाय बिथाङा बै इउपिपिएलखौबो फोथाय खेबस' खालामगोन। एबा माब्लाबा बै मा होनो बिजेपिआव थांनानैबो बिथाङा सोरखौबा माब्लाबा फोथाय खेबस' खालामगोन। ओरैबायदि नेताफोरखौ माने गिनांगौ रायजोफोर। नंखायनो मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जाफ्रा बैफोरबायदि नेताफोरखौ रिजेक्ट खालामनानै दोननाया बिराद मोजां होननानै आं सानो आरो रायजोफोर। दा दिनै बिथांमोनहा गोबां आसनि दं होनदों। दा आसनिखौथ' नोंथांमोनहा बानायबाय, नङा होमब्ला? नाथाय बै आसनिफोरनि गेजेरजों नोंथांमोनहा मा खामानि मावखो बिटिसिआव रायजो राजाफोर? जि मोनसे प्लान फैगासिनो दङ बेवहाय खमब्लाबो 8,000निफ्राय 10,000 मानसिया खामानि मावना मोनजागोन बेवहाय। दा दिनै गोबां दावराव दावसि जादों बासबारि पर्बजरानि बाथ्रा, नङा होमब्ला? आदानिनो हा हगारनायखौ लानानै, नङा होमब्ला? दिनै आदानिनो हा हगारनायाव बिथांमोना बेसेबां खौथि रां मोनखो? दा जोङो बेखौसो सिन्था खालामनांगोन रायजोफोर। दिनै रायजो राजानि हाखौ दिनै बिथांमोना सरकार जानानै दिनै बिथांमोना माब्रै हगारनो नागिरखो? दा बे बिराद साननो गोनां बाथ्रा। दा जोंनि रायजो राजाफ्राबो गोबां साननो हागौ गोबां डेभेलप जामारगोन बैफोर कम्पानिखौ लानानै, खिन्थु मोनसेबो डेभेलप जाया रायजोफोर, खहा दं। मानो खहा? दिनै बङाइगावफोर बायदि बिआरपिएल, नङा होमबा? बैफोर बिआरपिएलआव थांनानै नाय जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा साबसे बेयाव साख्रि मोननानै दं। आर सालाखाथियावबो गोबां मोनसे बिराद गिदिर इन्डास्ट्रि दं। दा बैफोर जायगाफ्राव जोंनि साबसे बर' फिसाफ्रा साख्रि मोनखो रायजोफोर? सेन्सास खालामनानै नायलाय। आरो दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा होनदों 10,000निफ्रायबो बांसिन जोंनि बर' फिसाफ्रा साख्रि मोनगोन। बिथाङा गेरेन्टि होनो हागोन नामा? दा बिथाङा जुदि हाखौ जुदि हगारनो गोसोथारबा
कम्पानि बानायनायनि सिगां बै 10,000 जोंनि रायजो राजाफोरनो बिथाङा साख्रिनि एपइन्टमेन्टखौ होग्रोलाय। रायजो राजाफ्रा जेबो अबजेक्सन जानाय नङा रायजोफोर, नंगौना नङा? बिथांमोना 10,000 बर' फिसाफोरनो एपइन्टमेन्ट होग्रो बे कम्पानियाव साख्रि मोनथारगोन होननानै। दा दिनै बिथांमोना गोबां बाथ्रा बुंनो हागौ गाव गावनि मानि पकेटफोरखौ लानानै, नङा होमब्ला? खिन्थु मोनसेबो डेभेलप जाया रायजोफोर बेयाव। दिनै बिथांमोना BTC आव सरकार फैनायनि लोगो लोगोनो गोबां डेभेलप खालामगोन, गोबां साख्रि बाख्रि होगोन होनदोंमोन। दिनै मा मोनखो रायजोफोर? दिनै बिथांमोना सरकाराव थानायानो जुदि गावनि सरकारनि दिनावनो बिथाङा गावनि फिसाफोरनो, गावनि बिदा फंबायफोरनो साख्रि होआखैबा एबा होनो हायाखैबा, बै मालायनि सायाव थानानै बिथाङा बे कम्पानिनि लेबार जानानै बिथाङा कम्पानिनि साख्रि सोनो हागोन नामा रायजोफोर? दा दिनै कम्पानि बानायनायनि उनाव एबा बानायखांनायनि उनाव सोरबा प्रमद बर' बिथांखौ बै आदानिमोन बायदि कम्पानि मालिकफ्रा सिनायगोन नामा रायजोफोर? सोरबा दिपेन बर'मोन बायदिखौ बै कम्पानि मालिकआ सिनायगोन नामा? बै समाव जेब्लानाखि कम्पानि जाखाङो कुनु दिपेन बर'खौबो सिनाया, कुनु प्रमद बर'खौबो सिनाया, कुनु रावखौबो सिनाया बेयाव। दा जासान्दिल' बिथांमोना गोदै गोदै राव बुंदों। दा दिनै हानि टेक्स मोनगोन, माबा टेक्स मोनगोन होनना गोब्रामलाबायदों प्रमद बर'आ। रायजोफोर दा जेबो लाब गैया। दिनै हानि टेक्स, नङा होमब्ला? हानि टेक्स मोननाय BTC आव बे डिपार्टमेन्टखौनो दिनैहाय हेमन्त बिश्व शर्माजों बिथाङा लांजादों। बै हानि टेक्सखौ सोर मोनगोन रायजोफोर? बै स्टेटआसो मोनगोन, हेमन्त बिश्व शर्माफ्रा। दा दिनै बिथांमोना बेफोरखौ सिन्था खालामाखै नामा? दिनै UPPL सापर्टार रायजो राजा बिथांमोना दिनै सिन्था खालामाखै नामा? बा UPPLनि सासे सानै गेसाव दैदेनगिरिफोर आरो जानला मोनला मानि जोलैनि हांगार सापर्टारफ्रा होनदों गोबां डेभेलप जागोन जाहैदों। साख्रिया लादोब्रा जाम्बाफोर, साख्रिया ला। BTC आव प्रमद बर' फैबा साख्रि मोनगोन एभेलेबेल घरे घरे साख्रि मानो मोनदा? आरो बे एबसुनि सेंग्राफ्रा दिनै मानो सासेबो साख्रि मोनदा? दिनै नोंथांमोनाथ' साख्रि मोनगोन होननानै गिलु फालु खस्थ' खालामदोंमोन, थाखा खांलायलायनानै दिनै नोंथांमोना मदद खालामदोंमोन। रायजो राजाफोरखौ दिनै थगायनानै नोंथांमोना कालेक्सन खालामनानै बै समाव इलेक्सनाव बाहायदोंमोन। दिनै मानो रायजो राजाफोरखौ नोंथांमोना मानो सिनायदा? मानो थगायखो? दा लाजिनांगौ दिनै। दिनैनि दिनाव खुनु एबसु गैला रायजोफोर। एबसु माने UPPL। दा दिनैनि दिनाव माबा मोनसे UPPLनि प्रग्राम जायोबा बै एबसु अफिसावसो थांनानै ज' सावरायहैग्रोयो। दा ज' सावरायखांनायनि उनाव बै अफिसनिफ्रायसो बै मिटिङाव थाङो। होमबा बे UPPL नङा रायजोफोर। दा दिनै बिथांमोना बाज्ल'मालाय मा जानो रायजोफोर? जेसेबां बाज्ल'आ जेबो लाब गैया। दिनै बिथांमोना गावसिनि गुबै महरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनै खिन्थादों। दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ बोराबदों, गाज्रि मोनदों। दिनैनि दिनाव एबसु गैला, एबसुआ दिनै जोलैनि हांगार होननानै गोबां रायजो राजाफ्रानो बुंदों दिनैहाय। दिनै मानो बुंजानांगौ गोनां दंमोन रायजोफोर?